ब्रो नों खनबेसे सेक्स खालामदोंमोन? खुलुमबाय नमस्कार वेलकम बैक टू बिग स्टोरी यूट्यूब चैनल सो दिनैनि भिडिअआ मा जागोन होनना थाम्बनेल टाइटेल होननानै मिथिखाबाय जानांगौ तो Q&A भिडिअ लाबोगोन होनबाय थानाय आङो लाबोनो हायाखैमोन नै बानायनो हायाखैमोन दायो आं बानायनो एसे बाहेरायाव फैबाय टाइमबो मोनाखैमोन सो Q&A भिडिअखौ जागायजेननोसै गिबियावनो आङो आंनि नाम खिथानोसै आंनि मुङा मुस्रि बिग्राय स्वर्गियारि बिदिब्ला भिडिअखौ जागायजेननोसै गणपति बर' फेमिलि मेम्बार्सआ बेसेबां फेमिलि मेम्बार्सआ जाहा आइ आफा दङ दायो ओमफ्राय आं दङ आं बयनिफ्राय उन्दै आंहा बिब' साथाम दंमोन बिसोर हाबा जाजोब्बाय सुबल बार' मा डिस्ट्रिक्टनि आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि इउजार नोंनि फेभरेट एक्टर आरो एक्ट्रिसा सोर आंनि फेभरेट एक्टर आरो एक्ट्रिसा बलिउडआव आंनिया टाइगार श्रफ ओमफ्राय आलिया भट्ट नों मा फिथाइ जानानै मोजां मोनो बेनो सोंबावदों आङो आंगुर जानानै मोजां मोनो नोंनि हाइटआ बेसेबां आरो वेटआ बेसेबां हाइटआ 5.11 सामथिं दां आं सियर नङा दै ओमफ्राय वेटआबो बेसेबां आं मिथिया दै वेटआ 55 बारा ट्रेडर नों बेसेबां फरायनाय आंनि फरायनायखौ सोंदों आङो 12 पास खालामनानै ग्रेजुवेसन खालामगासिनोमोन ओमफ्राय ग्रेजुवेसन खालामहांनायावनो जब मोनसे मोनबायमोन दुबाइ सरकाराव ओमफ्राय बेयाव फैबाय दायो ग्रेजुवेसना कमप्लिट जाजोबाखै 4th सेम मोनबायमोन आं बेखौ थांफिननानै कमप्लिट खालामगोन दायो थांनानै कमप्लिट खालामगोन आरो दायो एग्जाम टाइमाव थांनानै एग्जाम होनानै कमप्लिट खालामनानै फैफिनगोन आरो आं दुबाइआव Which medium you studied from 1 to class 10? So I have studied in Bodo medium from class 1 to class 10. Then I studied in English medium from class 10 to graduation. Hajwari, what all course and qualification helped you to work there? How did you got chance to go and work there? Give hints. So I would like to give a hint for you. If you would like to work here in Dubai, then first of all you need to make yourself perfect in a field in which field you would like to work here in Dubai, and then you have to give the interview and you need to grab it and then you will get job here in Dubai. That's only I can give right now because I'm also new here in Dubai. Nice look, thank you so much. Handsome brother नोंनि डांस खालामनायखौ मोजां नुयो handsome थ' नङा खिन्थु डांस खालामनायखौ मोजां नुयो thank you so much. ट्रेडर नों बेसेबां फरायनाय आं दायो ग्रेजुवेसन खालामगासिनोमोन ओमफ्राय ग्रेजुवेसननि गेजेराव नों खिथाबाय खामानि मोननायनि थाखाय फैदोंमोन आं थांनानै कमप्लिट खालामफिनगोन आदाया उदालगुरि मा गामिनि चम्पा दैमारि आं उदालगुरि माजबाट ओनसोलनि इउजार नों मा गामिनि आरो बेसेबां इयार्स जाखो आङो सार्टिफिकेट मथे 20 इयार्स जादों खिन्थु अरिजिनेला डिफारेन्ट दै वाइटि शर्ट जिएफ दंना गैया नोंहा ब्र आंहा जिएफ गैया क्या हुआ वो नीचे कुछ है कुछ नहीं ये नीचे कुछ आ रहा है कुछ नहीं दिख रहा है कुछ नहीं हुआ एम्फौफोर थादोंमोन गाहायावनो ओमफ्राय बिलिफां दैमारि एज एन एजुकेसना बेसेबां नोंना ग्रेजुवेसन खालामगासिनोमोन कमप्लिट जायाखै ओमफ्राय एजआ सार्टिफिकेट मथेबा 20 इयार्स खिन्थु रियेला डिफारेन्ट आं खिथाखाबाय एसेन जोंथि नोंना मोजां मोननाया बबेनि होब्र आंहा मोजां मोननाय गैथ'आ दायो नागिरगासिनोसो मोनबा हामगौ हामगौ सानबाय थादों आं भिडिअ बानायनायखौ नागिरबाय थादों सिंनिफ्राय दुबाइआव थांबा बेसेबां रां नांगौ ब्र आरो पासपर्ट भिजा बानायनायाव बेसेबां नांगौ दुबाइआव फैनो थाखाय मोनसे भिडिअ बानायखाबाय आङो लिंक होबाय नोंथांमोना नायनो हागोन जायफोरा दुबाइआव फैनो बेसेबां रां नांगौ बेखौ नायनो गोसोबा सान्ति बसुमतारी सोंदोंमोन बेखौ ध्रुबज्योति दुबाइआव थांब्ला फैसा बेसेबां खरसा जाखो आं खिथादों बेसेबां फैसा खरसा जादों भिडिअखौ नायनो हागोन प्रदीप नार्जारि नों मा गामिनि आरो बबे डिस्ट्रिक्टनि खोन्थादों ब्र आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय आं माजबाट ओनसोलनि गामिखौ एक्जेक्टलि आं खिथाला BTYRY मा गामिनि आगैया आङो माजबाट ओनसोलनि हारिसिं ब्रह्म फंबाया बबे जायगानि आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो बिटिआरनि iPhone 13 खौ नांगौमोन आंनो बेसेबां दामा आं दायो जि दखानाव थांदोंमोन बिनि iPhone 13आ 54,000 मोन आरो बेयो इन्डियान कारेन्सिनि बेलेग बेलेग दखानाव बेलेग बेलेग जायो एलड्रिन बरगयारि नोंनि इयुननि लाइफआ मा रिप्लाइ होगोनखौ आसा थाबाय इयुननि लाइफ होननानै बुङोबा आंथ' प्रफेसार जानो लुबैदोंमोन खिन्थु बेयाव एज ए कम्पिउटार अपारेटर मावनो फैदोंमोन मोनथ'वाखै बेखौ ग्रेजुवेसनखौ कमप्लिट खालामनानै मा जायो नायनोसै आरो लोगोसे इउटुबार जानो ससियेल मिडियायाव फैनानै खामानि मावनो लुबैयो आङो ओंखायनो आं बेयाव फैनानैबो खामानि मावगासिनो अमर बर' बोराय जाबाय नों बर' हिन्जाव लादो हिन्जाव मोनथ'वाखै नागिरनानै आं लानोसै सोरहाबा दङबा सोरबा सिंगलबा खिथाहरनो हागोन गामिनि लाइफ ब्लग्स नों बेसे फरायनाय आरो इंलिश मिडियाममोन नामा
आङो ग्रेजुवेसन खालामगासिनो कमप्लिट जाजोबाखै ओमफ्राय आं इंलिश मिडियाम नङा बर' मिडियामनिसो रादाय बर' हिन्जाव लादो बोराय नुबाय आसोल औ हिन्जाव नागिरगासिनो सोरबा सिंगल नंबा खिथाहरदो आरो दायो बुद्रुनाव थांबा हाबा जानोसै आङो बिराज बसुमतारी नों मा स्ट्रिम लानानै फरायनाय HS खौ आरो दुबाइयाव दुबाइयाव जब मावनोब्ला इंलिश आरो हिन्दीनि अनगायै मा लेंगुवेज रोंबावनांगौ आदा रिप्लाय होगोन होननानै आसा खालामबाय आङो आर्ट्सआवनो फरायनायमोन HS खौ ओमफ्राय दुबाइयाव फैनो इंलिश आरो हिन्दी रोंब्ला जेबो नांलायलाया आरो जुदि बेलेग लेंगुवेज रोंबा नोंनि थाखाय बियो प्लास पइन्ट जायो कार्तिक मित्रा ब्रादार नोंसिना फादार एन्ड मादारा माबाफोर जब मावो नामा जोंहा मादार एन्ड फादार जोंहा बाबाया बागाननि बाबुमोन जों क्वार्टाराव दंमोन ओमफ्राय आइया मुलि फानो बाबाया दायो जबलेस जेबो मावला बसन्ती रानी दुबाइयाव सोरजों थांनायमोन आं हारसिंनो फैदोंमोन नोंथाङा आं हारसिं फैनाय भिडिअखौ नायनोबा लिंक होबाय डिसक्रिपसन थांनानै नायनो हासिगोन लिसा क्रिएशन हाय ब्रादार दुबाइयाव वेटारनि जब मावनोबो इन्टारभिउ लायो नामा एबा क्वालिटि नांगौ नामा आरो बेफोरबायदि जबफोरा एभेलेबेल दङ ना गैया बाहाय इदिट ब्रादारा बेसेबां क्लासे फरायनाय आरो माबाफोर एक्सट्रा कर्स लादोंमोन नामा गिबियावनो बेयाव दुबाइयाव जब मावनोबा जिखुनु जबनि थाखायनो इन्टारभिउ होनांगौ जायो क्लिनारनिफ्राय लानानै हाई लेभेलनि जबसिम ओमफ्राय स्पेसियल आं कर्स लायाखैमोन आङो HS खालामनानै ग्रेजुवेसन खालामदोंमोन इंलिसाव ओमफ्राय डाइरेक्ट फैदोंमोन आं इन्टारभिउ होनानै महेश ब्रह्म फंबाय नों बेसे फरायनाय आरो नोंखौ दुबाइसिम सोरजों थाङा लोगोसे आं हारसिंनो फैदोंमोन ओमफ्राय फरायनायखौ खिथाखाबाय आङो आनजालि खाख्लारि क्वालिफिकेसन खिथाखाबाय आङो मेफिन मुसाहारि मा डिस्ट्रिक्टनि फेमिलि मेम्बार्स क्वालिफिकेसन खिथाजोबखाबाय कुइसन फराव सोंदों फार्स्ट GFA सोरमोन आंनि फार्स्ट GFA नेपालिमोन बियो शिलंनिमोन दायो आं बर' लानोसै सोरबा बर' दंबा खिथाहरदों नोंनि मादार फादारा मा जब मावो खिथाखाबाय आङो गासै एन्सारनि मोनगोन आसा खालामबाय बिग फेन ब्रो लाभ फ्रम दालि थेंक इउ स' माच बिरहां स्वर्गियारि फंबाय नों मा मावो आङो केसियारनि जब मावबाय थादों प्रिन्सेस प्रिति आदा नों बबे जायगानि आरो बेसेसिम फरायनाय प्लिज रिप्लाय खिथाखाबाय आं बेखौ सुदेम बर' ब्र' माबे इन्टारभिउआव मारै जायो मा कुइसन सोङो मा खालामनो हायो एसे फोरमायना होदो अननानै आरो इन्टारभिउफ्राव लेंगुवेजआ इंलिश जाथारनांगौना हिन्दीबो जायो बांसिन बेयाव इन्टारभिउआव इंलिश सोङो ओमफ्राय रोङाबाथाय हिन्दी थाङो ओमफ्राय इन्टारभिउआव नोंनि फिल्डनि सायावनो सोङो बारा सोङा फिल्डनि सायाव नोङो जि फिल्डआव इन्टारभिउ होदों बेनि सायावनो फाटाफाटि बड' नों मा जायगानि मा मावो दुबाइयाव थांनो मा खालामनांगौ सिगांनि मा खालामनांगौ बेखौ खिथाखाबाय आङो मा जायगानिखौ खिथाबाय दुबाइयाव फैनो थाखाय फार्स्टआवनो पासपर्ट बानायनांगोन भिजा बानायनांगोन ओमफ्राय फैनांगोन थाब फरायनोसै केमेरामेन आखाइ साबाय रयेन एन्टारटेनमेन्ट ब्रादारा मा बेसे गोबाव जाखो मावनाया जोंबो थांनो हागोन नामा आङो 2 months प्लास जाबाय बिबेका सोंदों ब्र'आ अबेनि मा खालामो आरो नोंनि क्वालिफिकेसन बेसेबां आरो एक्सट्रा क्वालिफिकेसन दं नामा आरो बैसोखौ एसे फोरमायहरदो गासिबो खिथाजोबखाबाय आङो बेयाव एक्सट्रा क्वालिफिकेसनखौबो खिथाखाबाय आङो एक्सट्रा क्वालिफिकेसन गैया वेलसन नार्जारि आदानि फेभरेट ओंख्रिया मा आंनि फेभरेट ओंख्रिया दालि आरो आदाया मा कालारखौ बांसिन मोजां मोनो आङो ब्लेकखौ मोजां मोनो बोहै बरगयारि बबे गामिनि फंबाय बेसेबां जाखो एजा न'खराव साबेसे दं खिथाजोबखाबाय आङो बाबु होनना बुंलायदों थेंक इउ स' माच बेर' नार्जारि नों बेसे फरायनाय आरो सोरजों थाफाना जब मावहैनाय हारसिंनो फैदों आङो भिलेजखौबो खिथाखाबाय जोंबायदि 12फ्रा बिदियाव खामानि मोनो 12फ्राबो खामानि मोनो मिलिटान नार्जारि नों बेसे इयार अल्ड जाखो आरो अबेनिफ्राय खिथाजोबखाबाय आङो नोंस्रा न'आव सोर दं खिथाखाबाय मनजिल ब्र' नों 24 केरेट गल्ड कफि टेस्ट खालामबाय नामा बुस्ट खालामबाय नोंथावफोर थाङाखै आङो फैसा गैया फंबाय नोङो बहानि फुल एड्रेसखौ खिन्थाहरदो नोंसोरनि न'खराव सोर दङ खिथाजोबखाबाय आङो आरो एसेबां बुरजा फैसा आदाया दुबाइयाव थांनायाव आं गाइस बिराद गोलाव केमेरामेना बाखाय जाबाय आं पार्ट 2 भिडिअ बानायगोन स' गाइस दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअआव आं पार्ट 2 भिडिअआव कुइसनफोरनि एन्सारफोरखौ लाबोगोन दावलाङा बुंदों भट होनो फैयाखै नामा थ' आङो दुबाइयाव फैनाया बारा गोबाव जायाखै बेनि थाखाय आं भट होनो थांनो हायासै ओमफ्राय बाहेराव मेंबायबोमोन ओमफ्राय फैनानै दायो नै पार्ट 2 बानायनो सानदोंमोन खिन्थु आङो मिक्स खालामजोब्बाय बड' हिन्दी मिक्स दुबाइयाव आंबो थांनो सानदोंमोन बाट रावबो सिनायथि गैया थांबाय बायोब्ला गोदाव सोराव जागोन नामा एसे गोदाव सोरावानो जायो सिनायथि गैयाबा ओमफ्राय सालुबा फैसा दंबा गोदाव सोराव जाया खिन्थु सिनायनाय थाबा मोजांसिन जायो आरो आंनि मथेब्ला इउजार एमबि नोंनि फेभरेट एक्टर एक्ट्रेसा सोर नों मा फिथाइ जानानै मोजां मोनो नोंनि हाइटआ बेसेबां नोंनि वेटआ बेसेबां नों हारसिं थानाय समाव मा खालामनो बांसिन मोजां मोनो
ओके बे सिगांनि कुइसनफोरखौ आङो एन्सार होखाबाय हारसिं थानाय समाव आं बांसिन मबाइल नायनानै मोजां मोनो जमा थानायावबो मबाइल नायनानै मोजां मोनो जेरावबो मबाइल नायनानै मोजां मोनो आङो आदाया SSLC फाइनाल एग्जामनि पार्सेन्टेजआ बेसेबां SSLC आव आङो 72 प्लासमोन SSLC आव 72 प्लास ओमफ्राय मोनब्रैयाव लेटार मोनदां मोनब्रै दा मोनथामाव लेटार मोन आं बावगारबाय ओमफ्राय आदाखौ न'आव सोर बांसिन अनो आंखौ बयबो बांसिन अनो ओमफ्राय आंखौ बयबो बांसिन अनो आरो नों मालाबा फ्रि थानाय समाव मा जायगायाव बेरायहैनो सानो आं मा जायगायाव आंथ' UK लण्डन आंनि फेभरेट प्लेस ओमफ्राय नोंनि फेभरेट कार बाइकआ मा बांसिन क्रास दङ नोंनि आंनि कार बाइक फेभरेट कार आंनिया बिदि फेभरेट गैया जिखुनु मोनसे बायनो हाबानो जाबाय दुखिया मानसिथ' ओमफ्राय नोंनि फेभरेट एनिमेला मा फेभरेट एनिमेल डग पेट डग जर्मन शेफर्ड हाँ आदाया सोरबाफोर फेमास इउटुबारफोरनि बायदि जानो थांखि दं नामा आं रावनिबो बिदि कपि खालामा आं गावनो बानायो जि गोसो बिदिनो बानायो आं हमनोनो हाया आं मालाबा अभार बुंफ्लाङो मालाबा खम बुंफ्लाङो आं गावखौनो कन्ट्रलबो गैया आं रावनिबो बायदि जानो साना आं हारसिं बायदि जायो गावनि बायदि नों मा बांसिन मोजां मोनो नों मा बल गेलेना आं बेडमिन्टनसो बांसिन गेलेनानै मोजां मोनो नों मा अके बड' क्रिएटर ब्र नों खनबेसे सेक्स खालामनो मोनखो थोद इदि सोंगोदामा सोरबा बेफोरो मा खनबेसे सेक्स खालामनो मोनखो माबायदि कुइसन सोङोब्रा नोंसोरलाय खिथाथ'ला आं बेखौ उनाव खिथागोन दे लासैनो नेक्स्ट कुइसन एन्साराव